हेलो गाइस माने नोंथांमोननि सिगां मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय दिनैनि भिडिअ जोबोद धामाका जागोन बिदिब्ला बे आंनि इन्ट्रोखौ लागायना लानोसै जुई होय केला खुफिया बातें तुम्हारे अंदर से निकालूंगा बोलो जल्दी बोलो पुष्पा नाम हुनी की नहीं फूल बाविसो निकी जुई होय केला जुई होय केला केला ताली दे के आए मगर खाना लेने जाएगा नहीं केला ये बड़ी अच्छी बात कही आप Adaya nade salte gohede salte मावजि बुन्दिफोर लाजिया नोंसोर लाजिया हो लाजिया एथ' भिडिअ भाइरेल फट' भाइरेल जाबाबो लाजिनो रोङि बेरायबाय थाग्रा ब्ला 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 ब्लानो जादु थांखुखौ बे खुगायाव एथेबनानै माने मा गानलै बिसोर Gade tangkuke Sadaya meserba चला Ma Sadaya mama हन्ता जाना ला नोंसोरनो मेरे को जानता नहीं हाबायाव जुदि गिफ्ट होनो गोसोबा बेफोरबायदि होनांगौ नोंथांमोना जुदि नुवाखैबा नायना ला एसे बे फाग्ला बिदिजों जायो हाबायावबो बेफोरबायदि गिफ्ट होयो नालाय मान गोनां बे हेलिना दैमारी एक्ट्रेसखौ बे जोंनि जौस्राङाव गाखोफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय खर' गरम जालांगोलै बे हेलिना दैमारीनि डेन्सखौ नुनानै आं दासो फाग्लानो बे फाग्ला बेजों जायो हेलिना दैमारीनि मोसाना चटक चूतिया लग रहा है तो गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय भिडिअखौ एसे लाइक खालामजाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामजाबाय कमेन्ट खालामनो बावगाना आरो जायफ्रा चेनेल गोदान हाबफैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावगानाङा बांसिनानो माने नायनानै थाङो माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामनो जाबाय कमेन्ट खालामनो बावगाना आरो जुदि बे आंनि एमबि बड' एन्टारटेनमेन्ट चेनेलखौ नोंथांमोना नुवाखै बे डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट बे रस भिडिअ लोगो मोनसिगोन नामा गाइस भिडिअखौ एसे शेयार खालामना लाबानो जाबाय दे गासिबो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय एनेर बाती জ্বালাও রে টুন টুনা টুন টুন এনের বাতি জ্বালাও রে টুন টুনা